नामसाय टाउननि भिउसा बेनो आरोना खुलुमबाय लोगोफोर गोदान भिडिअखौ बयखौबो फिन खनसे बरायफैनाय थाबाय गोबावनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लाना फैबाय आरोना दिनै बिराद गोजान जायगायाव मोनसे बेरायनो थांनो नागिरदों थ' मा जायगानो मोनगोन बारा एक्सपिरियेन्स गैया आरोना नैबे डिब्रुगड़नि जगन्नाथ मन्दिराव एसे हाबलांनो होननानै हाबबाय थ' जायगाया मा मोनगोन आंबो बारा एक्सपिरियेन्स गैया आरोना थ' नोंथांमोननो आं डाइरेक्ट खायलायाव लांबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाब्लानो जाबाय थ' फैयै फैयै दुमदुमा बारबोबाय आरोना दुमदुमा बारबोनानै नैबे मा होनबाथाय फेमिलि धाबा रेस्टुरेन्टआव ओंखाम जानो हाबबाय एसे रेस्टबो लाबाय थ' बेयाव जेबो गैया नायथावथाव ओमफ्राय डाइरेक्ट थांसै जोङो माबायाव दा माबा थांगोन नामसायाव हाबहैगोन आरोना नामसायनिफ्राय बेयाव मा सिनारि दं एसे नायना लादों नामसायनिखौ नङा होमबा ओमफ्राय बे जायगाया नै बेबायदि मेन लामाया नैबेनो ओरै ससे थांबावनो मोनसिगोन आरोना नैबिथिं थांबावबानो मोनसे नामसायखौ ओमफ्राय नैबेनो नै बिसाना चाइनानिसो मानसिफ्रा जोंहाना नै जि देलायना फैथारदों थ' जानो लोंनो हाबबाय जेब्ला जानाय लोंनायखौ जेबो देखाया मानो होनबा ओंखामसो जागोन नालाय थ' जानाय लोंनायखौ आं जेबो देखाया आरोना ए टु जेड जेबो हटेलनिफ्राय जाखांबाय बोथिसे एबार थांसैलाय नै गासैबो जाखांनानै रेडि नै जायगा नायग्राया मुलि जायै जायै दावबायगासिनो आं मिथियालै बे नामसाय टाउना बेनो जों जिथुनिखि जायगा थांगोन नै बिथिं थांनांगौ आरोना बिथिं थांबासो मोनहैगोन ओमफ्राय बिथिंथ' हटेल सटेलनिखौनो माबा गैया नालाय नैबेयावनो थानोसै नैबेनो मेन नामसाय टाउननि मेन लामाया ओरैजाय ओमफ्राय मेन लामाया नैजों ओरै थांनांगौ आरोना ओमफ्राय बेयाव थाफैबाय हटेलखौ एसे एकदम फिसाब्लाबो नैबाव थाफैबाय बिराद दाम दं हटेला बै गोमोनि खाथियाव मोनसे सोंनाय नायदोंमोन बेयाव बिराद दाम ओमफ्राय नैबाव एसे खम मोननायखाय बेयावनो थाबाय बेयाव माने बारा खम नङा एसेल' डिफारेन्स दं माने सब एसि गोजा थ' बेयावनो थानोसै आरोना गारिफोरा बै नैबाव फैबाय लिल लानानै थ' नामसाय टाउनाव एसे रेस्ट लाबाय आरोना हटेलबो लाबाय नालाय थ' ओमफ्राय माबा मोनसे जाग्राफोर नागिरदोंलै नै नामसाय टाउना बेनो बेयाव जिरायथावथाव एसे माने भिउसखौबो नोंथांमोननो देखायनोसै आं ओरैजाय सोनाबथिं ओमफ्राय सानजाहा सोरबाफोर मालाबाफोर फैबाय बायबा नामसाय टाउननि भिउसा बेनो आरोना फिसा जायगा नङा एसे मोजां मोनलै किलो कितना दे रहे हैं इसको किलो 40 रुपये हाँ 40 रुपये ये कितना होगा ठीक है ना ठीक है मीठा कितना होगा 100 रुपीसनि लाबायलै नै इखौ मैगं मार्केटखौ नायजोबथारदोलै नै कीड़ा कितना दे रहे हैं इसको किलो ज़्यादा नहीं चाहिए नैबे थाइगंखौ 20 थाखानि लाबाय बेखौ सालाद बायदि जानोसै ओमफ्राय नै बिदिबो लाबोबायलै गरमनि बिराद जाद्लाबायनोसै हादलाबायनानै फैयै गल्डेन पाग'डायाव फैबाय ओमफ्राय मोनाबिलि जाफैदों आरो बिसिम फैगौमानि दहायथ' हटेलाव एसे रेस्ट लानायनि जाहोनाव माने बिसिम फैगौनो मोनाबिलि जाबाय आरोना ओमफ्राय गाबोनबो बिराद गोजानाव थांबावनांगौ नालाय हटेलखौ एसे मोनाबिलिबाबो नायखानो होनना फैनाय जाबाय जायगायानो बेनो ओरैजाय माखासे मन्दिर दङ नैबे गारि स्टेन्ड ओमफ्राय नैथिं बे मेन मन्दिराव दं दा नायजोबगोन गासैखौबो नायलांबाय था गासैबो नैबे मेन गेटआव बिथिं हाबहैनो नागिरबाय आरोना मेन गेटआनो टिकेट लानांगौनो टिकेट लाग्रोनोसै टिकेट लानानै हाबहैसै आरोना गेटआव थ' गोबां मानसि दाबो मोनाबिलिबाबो खाथि खाला बेरायनाय फैनायाव जोबाखै आरो मानसिफ्रा बेखायनो जोंबो हाबहैनोसै मोनाबिलिखाय किसुमान बुस्थुखौ माने इसेबां मोजां नङाबो जानो हागौ दा बेयाव फैनायजों लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे इनफरमेसन होनो नागिरदों आरोना थ' नैबेयाव फैयोब्ला जाय बिथांमोना माने फिसा फिसौ गानना फैदों बिथांमोना साबधान जानाया मोजां आरोना बेलेग ड्रेसबो लाबोफाखानायबो जुदि हाबनोब्ला नायब्लानो जाबाय नों नटिफिकेसन दं बेखौ नायब्लानो जाबाय नैबेखौ नायनो हागोन नोंथांमोना
बेवहाय बिदि दं बिदि फिसा फिसौ गाननानै दाफैयो आरोना एसे गान फैनोब्ला मोजां ड्रेस गाननानै फैब्ला नायबाय बेनोमोन ओमफ्राय सिङाव थांनोसै नायदो सिंनि माबाखौ नैबेनि सिद्दाया नैबेनो आरोना खोमसिनि जाहोनाव एसे खोमसि खोमलाव नुदलाबायसिगोन जोबोद समायना नै मोनानि लाइटिंजों जाबजों बिराद बरिया नुदों आरोना बेखौबो नायनानै ला मिथिनानै ला मोनसे इनफरमेसन जोबोद डिसिप्लिन जोबोद साफा नायनो हायो जोबोद साफा बिसोरो माबा सोलोंसाफोर खोमालै ओरैबो फिसा फिसौ लाम दंलाजोबो नै बिथिंबो माखासे दं नैबावबो मोनसे दं लाइटआ उल्था जानायखौ नुहुराखै नैथिं माखासे न' आं दानि देखायनाया नै बिथिंबो माखासे न' ओमफ्राय नैबेयाव माखासे लांदां जायगा जिरायग्रा दं ओमफ्राय नैबे फुख्रि जोबोद मोजांमोन सानावबा मोजां नुगौमोन मोनायावखाय मोजां नुनाय नंला माबायदि नुबोखो मोजां नुबोदों दिनै सासे बोराबनासो फैबाय मानसि बोराबनायानोसै बिसिनाथ' बोराबनायानोसै थ' बेयाव मोनसे मोजां मोनसे एक्सपिरियेन्स मोनफैबाय आरोना थ' आं नोंथांमोननो खोन्थादों एथ' गिदिर जायगाब्लाबो नोंथांमोना बेयाव आथिङाव बा आखाइयाव बाला ज्रेदबो मोननाय नङा आरोना ओरैबायदि साफा जादों बेवहायबो माखासेनि बिदि फ्लरजों लोगोसे ओमफ्राय ओरैजाय हाग्राफोरबो दंलाबायो आरोना थ' बेफ्राव हाग्रा थाब्लाबो ओरैबायदि साफा जायगाया नैबेफ्राव ओरैनो आखाइ थानानै ओरै गेलेब्लाबो माबाफोर हाफोर नांनानै फैया आरोना जोंनि बायदि माने बिराद जोंनियावबा आखाइफ्राव लेथ्रा जायो खिन्थु बिसिना बिराद साफा जेबो नाङा थ' बेनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों आरोना बै मेन मन्दिरावथ' ओरैबायदि साफा माने एकदम जेबो गुफुंनाय गैया जेबो बारा गरसेबो माबानाय गैया जेबो माने आखाइयाव नाङा आरोना बिराद साफा थ' सेकेन्ड दे दिनै नामसाइखौ बिदाय लानोसै नामसाइनिफ्राय डाइरेक्ट टुंटाओआव थांसै आरो टुंटाओ रिजर्टआव थ' नैबे हटेलनिफ्राय ओंखारबाय बेयावनो थादोंमोन जोङो लामानि कन्डिसनखौ एसे नायनै माबानिखौ नामसाइनि लामानि कन्डिसनानो बेबायदि ओरैबायदि साफा बिल टुंटाओ रिजर्टआ बारा गोजान गैला नै बै नुहुरनायानो नैबेनो आरोना बिराद गोजान फैबाय ओरैजाय 37 किल'मिटार नामसाइनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय नैबेजों फैनानै ओमफ्राय नैबाव मोनसे बिराद मोजां जायगा नुफैदोंलै नै बेवहाय माने बिराद खेथि खालामो नै सोर खालामोथाय आबादफोर खालामदोंना सोर खालामो मिथिया एकदम फैलाव दुब्लि बिदि मोनफैबाय बिराद माबा गेजेरावनो नायनो हागोन नै थ' जायगाखौ मोजां हिसाबै बेयाव दसे ओंखारनानै नोंथांमोननो देखायबाय आरोना ओरै थांनानै नैबे ससेयावनो मोनसिगोन फाइनालि मोनफैबाय गासिबो ओंखारजोब्बाय
देखो तो ये वाइडिं में ले लो वाइडिं लुनका तो मोनफैबाय हाबोनसै एसे नैजों लाबाया टिकेट लाबाय 250 आंनिखौ लाबाबो जायो गेटखौबो नायदो नै गेटआ नै बेनो जास्ट ओरैनो बारा गिदिर नङा आरोना गेटआ जास्ट बारा गिदिर नङा ओरैनो फिसासो सिङावसो आरो बिनि माबाया गासैबो ओरै गारि स्टेन्ड गेटआव नै बेबायदि डेक'रेसनफोरखौ नायदो फिसा फिसा नुब्लाबो थ' जाय फैनो गोसो फै नैबेबायदि माने गरम बन्द समफ्रावनो फैनानै फेमिलि लाना फैनो एसे मोजां आरोना बेफोर जायगाफ्रा नङाबाथ' बेलेग टाइमफ्राव मेसेंफ्राव दैफोर गैयाना दुगैथावा बेयाव देलायना थांनो हायो जायफोरनि सेहेराफ्रा एसे माबा जादों माने आइब्रुं जायब्रुं जालाबायदों बे एसे देलायनो थाखायनो बेबायदि आयना होनानै दोनदों आरोना ओमफ्राय बिबार नायदो बेफोरनो ओरैनो फिसा आरोना गासैबो बेखौनो नायलाबाय फट'शुट जायगा आरोना फाइनालि लोगोफोर नायदो नामखौ मोजां नुवाखै नैबे खफ्रि बिलाइआ एसे आन्दाज जादों नामखौ नायदो बेनो ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैबो नायदो फिसा नायजोबगोन बेरायदों ओरैबो दंजोबो नै ओरैबो नाबो दं माथो नाबो दंलै औ नाबो दं माथो हाब बेबोथ' माथो दसे रेस्ट लानोसै जोबोद गोजाननिफ्राय फैनानै एसे मेंबाय हेल' गाइस जोंना इउटुबारा नायनो हागोन नै बबेयाव हाबैखो नै बबेयाव हाबोखो नै इउटुबारा जोंना बिराद आसोल आरोना ओरैबायदि जायगायावसो हाबैखायो थ' हाबदो नायनोसै ड्रेस चेन्ज खालामजोब्बाय ओमफ्राय सेन्देल दोननानै एसे दैनि मजाखौ लागायनोसै बिराद गुसु दैयानो हाब बायसो मोजांलै दुगैनो हानाय नङा माथो मबाइलखौ दोनदों माथो जाबानो थब्ल' वाह दै गेजेर नै बिदि जिरायग्रा दंलै नै हाब आथिङाव माथो गानानै नागिरालै दादा ओमफ्राय गेजेर नै बिदि अन्थाइ दं खाखावनानै जिरायग्रा बानायदों आरो ओमफ्राय नै बिदियाव सासे बेखौल' आरो आखाइ फोलावबानो जायो माथो
थ' बोथिसे जाना लाग्रोसै जाखांनायनि उनाव खनसे आरो दुगैफिनबावगोन आरोना ओंखाम नायखौ नैबे आं गोथौथिं नैबे एसे बारसोमनायथिं गोथौथिं थाङाखैनो खनसेबो दुगैयाखैना बिथिं माने आं ओंखाम जाखांबासो दुगैसै नैबे थौलेयाल' दहायनो ओरैनो टाइम पास खालामबाय जाग्रोसै बिदिब्ला नैबे बिदि लाबोहोजोब्बाय नै मा मा आइटेम दं नायलै नै नैबे थफ्लाया जाहैबाय ओंखाम बे दाउना नैबे दाउना ओमफ्राय नैबे अमा माने रुनाय गोजा गासिबो ओरै थाराय खोमालाय नैबेफोरो ओमफ्राय नैबे सोब जोगोनार बिजौ गोजा गासिबो बे दामा बेसेबांलाय बिनि दामा 5000 गासै बिराद दाम गोसा नै मानसिफोरखौ नायसिनदोलै एबार ओरैबायदि बुरजा जाफिनबाय नै सेस बुंजोब्बाय माने ओरैबो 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 लामायानो गैला नै Oro. Nah, ini berapa sebenarnya? थ' थांफिनसै लोगोफोर रिटार्न जाबाय दुगैखांबाय दैयाव एसे टाइम पास खालामखांबाय जाखांबाय लोंखांबाय थांफिनसै आरोना ओरै डिब्रुगड़ जानानै थांला जों डाइरेक्ट जे रयेंजों थांनानै जे पासिघाट जनाय सिमेन्टसाबारि जानानै एखेबारे गिदिंना थांसै आरोना लामाखौ जों फैनाय लामाजों थांफिननो एसे उसुबिदा मोनबाय नालाय ओरै गिदिंना थांफिनसै थ' लामायावथ' बेबायदि इसिबां देखायनो गोनां भिउसफोर थायाबो जानो हागौ आरोना थ' बेनिखायनो आं भिडिअखौ माने बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना मोजां जुदि मोनबावोब्ला नोंथांमोननो देखायनोसै भिउसफोरखौ जुदि गैयाब्ला देखायला आरोना थ' भिडिअआ बेखिनियानोमोन गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं बिराद गोजौ फैबाय आरो जे माबा पासिघाट मोनसिगोन आरोना बिराद गोजान थांबावनांगौ ओमफ्राय दामबक्स चिरां होनना जायगा मोनफैबाय थ' बेवहाय नैबे दखान फिसायावनो बेबायदि आनारस लाना थांसै एसे मोनसे लामायाव जालाङोनो कितना रुपया एक में कितना रुपया होगा हाँ 50 बाजि दो दे दो सेम ही है ना ये भी सेम है ना ये बड़ा वाला दे दो लामाया ओरैबायदि बिललै ओमफ्राय नैबे दखान दङ नै थ' जेराव सुबिदा मोनो लामा मोनसे जायगा मोजां मोनबाथाय जालांसै बिराद गोजौ जायगा दं ओरैजाय सब नुहुरजोबो नै मोजांथारमोनलै बारा रिस्क गैया बारा आङो भिडिअ लाखो गियोहाय मानसिफ्रा थानो बहुद रिस्कनि दं आरो खोथा माबायदि लामाखौ होजोबदों नुवाखै बेजों नाहरनो हायोमोन आरो अन्थाइ गोलैग्रा जायगा नै अन्थाइ सेस लामाखौ होथेबोजोब्बाय नै लामाया खावसे ब्लक जानानै जेन टेनसन बेजों लामा बेनो गाज्रिसिन जाना दं दा जायगाया ना बे होथेथारबाथ' बे जावख'ना गारबानो जासिगौ फैसायालाय जाला हारसिंफोरा